हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअ बरायबाय नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदोंबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आं दिनै फिन गोदान भिडिअ लाबोनायनि गुबै थांखियानो जाहैबाय नोंथांमोन दिनै बयबो ससियेल मिडियायावहाय एंगेजमेंट जानानै थायो नङा होमबा एंगेज जानानै थायो बयबो ससियेल मिडियायाव नांथाबनानै थायो जेरै जों बांसिन नांथाबनानै थायो होननानै बुङोब्ला फेसबुकआव नङा होमबा नोंथांमोन फेसबुकआवहाय जों बांसिन नांथाबनानै थायो माने इउज खालामनोबो इजि आरो बाहाय गोबां रोखोमनि फटोस भिडिअस बा बायदि बायदि जिनिस जोङो नुनो मोनो बा निउसफोरबो नुनो मोनो बा भाइराल बुस्थुफोरखौ जों फेसबुकनि थ्रुयै नुनो मोनो नङा होमबा बांसिन आरो गोबांसिन अडियन्सआ बाहायनो दङ नङा होमबा रायजोफोर दा बेनि जाहोनाव जों फेसबुक प्रफाइल एकाउन्ट बानायो नङा होमबा बेनि उनावहाय जायफोरा फेसबुक पेजबो बानायो नङा होमबा प्रफाइलनि सिङाव जों मोनसे पेज बानायनो हायो बिजनेस एकाउन्ट नङा होमबा बेनि थ्रुयै जोङो मानि आर्निं खालामनो हायो बे फेसबुक पेजनि थ्रुयै जोङो फैसाबो खामायनो हायो एबा रां खामायनो हायो दा बे फेसबुक पेजआ बबेबा समावहाय जों मानिबा जाहोनाव डिलीट खालामफ्लाङो नङा होमबा बेखौ अरायनि थाखाय डिलीट खालामफ्लाङो दा बे डिलीट खालामनाय फेसबुक पेजखौ जोङो माबोरैहाय 1-2 सेकेन्ड बेनि गेजेरावनो जों बेखौ रिकभार खालामफिननो हायो दा आं नोंथांमोनखौ बे भिडिअआवहाय रिकभार खालामनानै दिन्थिगोन आरो नोंथांमोननो जायफोरनो आंनि मबाइल नाम्बारनि गोनांथि जादों नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलां भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो आंनि मबाइल नाम्बारखौ मोननो हागोन नाथाय नोंथाङा नाम्बारखौ लाखांनायनि उनाव आंखौ WhatsApp मेसेज खालामग्रो मानिबा गोनांथि जायोब्ला नोंथाङा डाइरेक्टलि कन्टेक्ट खालामनो नाङा WhatsApp मेसेज खालाम आं बेनिफ्राय टाइम होगोन नोंथांनो रायलायनो थाखाय आंनि मोनसे फेसबुक पेज आं डिलीट खालामदोंमोन बावैसो बेखौ आं दा क्लियारलि 1-2 सेकेन्डनि गेजेरावनो आं बेखौ रिकभार खालामनानै नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं दा नोंथांमोनहाबो बेफोरबायदि डिलीट जाफ्लांदोंबा नोंथाङाबो नायनानै लाबानो जाबाय दा नोंथाङा मबाइलखौ रटेट खालामनानै नायबानो जाबाय दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोन दानिया बे डिलीट जानाय फेसबुक पेजखौ लाबोफिननो थाखाय सिगां फेसबुकआव लगइन जानांगोन फेसबुक एप्लिकेशनाव दा आङो फेसबुक एप्लिकेशनाव क्लिक खालामसै क्लिक खालामबाय आं अलरेडि लगइनखा नालाय थाब जानायनि आं लगइन खालामखादों दा आं नोंथांमोननो जे फेसबुक पेजखौ आङो लाबोफिननो नागिरदों आं बेखौ खोन्थानो दा आंनि पेजखौ दिन्थिग्रोगोन आंनाव मोनसे पेज दं नोंथांमोनहा नुनो मोनगोन नैहाय नायदो 1-2-3-4 मोनब्रै पेज दं नङा होमबा नोंथांमोन मोनब्रै पेज दं आरो नैहाय गाहायावहाय नैहाय मोननै प्रफाइल दंबावो आंनाव आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिला मोनसेखौथ' नोंथांमोनहा मिथिखागौ अमृत बिखौ दा आंनावहाय 1-2-3-4 मोनब्रै फेसबुक पेजल' दं बाहाय नङा होमबा नोंथांमोनहा नुबाय दा आङो बै मोनसे जे डिलीट जानाय आं बेखौ लाबोगोन बेजों मोनबा जागोन गासै दा आं नैबे सेटिंआव क्लिक खालामसै हा सेटिंआव क्लिक खालामखांनायनि उनावहाय गोजौ फारसे नारखोनसै आं गोजौ फारसे स्क्रल खालामसै दानिया नैबेहाय गोबां रोखोमनि अपसनफोर मोनगोन नोंथाङा अडियन्स एन्ड भिजिबिलिटियाव दानिया जोङो गाहायाव फैथारनोसै गाहायाव फैनानै नोंथांमोनहा नैबेहाय मोनसे अपसन नुबाय जानांगौ पेजेसआव क्लिक खालामसै बाय क्लिक खालामनाय लोगो लोगो नाय नैबेदि अपसन फैगोन रिएक्टिभेशन इउर पेज दा नोंथांमोनहा नुनो मोनबाय नैबेहाय लिरनाय दं नङा होमबा दा डाइरेक्टलि जों नैबे भिउआव क्लिक खालामसै भिउआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नायदो आंनाव डिजिटेल शप इन्डिया होननाय मोनसे आंनाव फेसबुक पेज दंमोन हा दानिया नोंथांमोनहा बेखौ लाबोफिननो थाखाय बा आं लाबोफिननो थाखाय नै रिएक्टिभआव क्लिक खालामनो जाबाय दा आंना 23 डेज दंबावो 23 डेजनि गेजेराव आं बेखौ रिएक्टिभ माने फेसबुक पेजखौ आङो लाबोफिननो हागोन रिकभार खालामफिननो हागोन बेयो 28 डेज थायो हा नोंथांमोन 28 दिन थायो 28 दिननि गेजेराव जुदि नोंथाङा बे बुस्थुखौ रिएक्टिभ खालामफिनाबा रिएक्टिभेट खालामफिनाबा बे अरायनि थाखाय डिलीट जागोन हा दा बेनिखायनो आङो दिनै बेखौ आं डिलीट खालामदोंमोन आंनो नांफिनगौ हिसाबै आं दा रिएक्टिभेट खालामसै हा नोंथांमोन दानिया आङो रिएक्टिभेटआव क्लिक खालामनि रिएक्टिभेटआव क्लिक खालामखांनायनि उनाव जागोन बेयो दसेनो हा दसेनो फैगोन नै दानिया बेबायदि फैबाय सुइचिं टु डिजिटेल शप इन्डिया हा नै फैफिनबाय नोंथांमोन लगे लगे अपेन जाबाय हा बे बुस्थुआ आंनि पेजआ फेसबुक पेजआ फैफिनबाय बेलाय बे गैयामोन दहाय दा आङो नोंथांमोननो दिन्थिनोसै दहाय जे आं नोंथांमोननो पेजखौ दिन्थिदोंमोन नङा होमबा मोनसे पेज दं होननानै नायदो दा 1
नैबे प्रफाइल 1 2 3 4 5 मोनबा जाफिनबाय हो मोनबा पेज जाफिनबाय आंनिया दा जोबोर इजि नोंथांमोन दा बेबायदिनो खालामनानै नोंथांमोनहा गावनि जे डिलीट खालामफ्लांनाय बा डिलीट खालामनाय फेसबुक पेजखौ रिकभार खालामनो हायो आरो आङो थाबैनो बे आनअरिजिनेल कन्टेन्टनि सायावहाय गोदानै भिडिअ लाबोगासिनो दङ दा आंना बियो मनेटाइज जायाखै गोबां खम बेवहाय फलोवार्सफोरा ओमफ्राय आङो इउज खालामनो बानानै डिलीट खालामदोंमोन दा नाथाय आङो रिकभार खालामफिनबाय दा नोंथांमोनहा बेफोरबायदिनो भिडिअ मोनबाय थागोन आंनि चेनेलावहाय हेल्पफुल भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे बेफोरबायदि प्रब्लेम जायोबा जाहाथे नोंथाङाबो हेफाजाब मोनो बे आंनि भिडिअनि गेजेरजों आरो जाय बिथांमोननो आंनि मबाइल नाम्बार नांगौ आं बेखौ